जों आगेनि जोङो जुगे जुगे तिनि रूपनि समाज और नाकरी पूजा खायफेमानि और नाकरी पूजा बा केर पूजा ओ केर पूजा नोति जों ताक बाय 95 बছর যাবত खायफेमानि 1927 सन इंग्लिश 7 त्रिंग हाय 1336 त्रिंग आपनि चेसे ओ केरन तिनि महाराज बीर विक्रम किशोर मानिक बहादुर जोङो कायसा रमानी ओ केर खरेना बागै अमनि होते ताक बनो जों 95 बছর खायफायो आखे ओ 95 बছর खायमानि बिसिंखैनो जों ताकलायबो 11, 12, 13 फेब्रुआरी 2022 इंग शुक्रबार शनिबार और रविबार वो सातथामनो तिनि और नाकरी पूजा खाय दङ तिनि लास्ट दिन गोबांमा तिनि शुक्रबार होते शनिबार जों पूजा खाय फायखा ओ पूजा खायनि बिसिंखै जों ननि मीडिया नि माध्यमे कसा कौ साना मुतुंमानि बा सानाय आबुंखा जे तिनि प्रथम दिन शुक्रबार 11 तारिख 2 मार्च 2022 शुक्रबार औ दिन जों त्रिपुरेश्वरी आमानो पूजा खायो जों तिनि केरखं दर 2022 नि शनिबार 12/2/2022 शनिबार आबुगा तिनि पूजा गोबां मा दङ 8टा पूजा आव पूजा रंखा महादेव महादेवी गणेश बान्दारी राजा तुई रूपनी राजा सांग्रं बनीराव थुपनायराव बुरासा ओ 8टा पूजा जों फुंदिगी खायो ओ फुंदिगी 8टा पूजा खायमानि परे सारि दिगी जों हायने ताइबेसा पूजा जोङो आबोखाय बरंसवारी पूजानि जों होनो ओ बरंसवारी पूजा जों खायो नाकरी पूजा नाकरी कायदाया आबो आबनि रगे बुरासानो बुथुंदो ताइ कायसा दंगारिया नेबो जों आरो खायो आबनि खायमानि परे आबो खायफायमानि उरब जों मा बखाय आबनो आरो जखन पूजा पायखांखाने आबनो जों कटवार बेरायमो होननाय कायसा पारानि प्रति परिबार थाङै जों कटवार बेरायो कटवार बेरायमानि परे बर 3 बार गुरे आबनि परे खाय जों तिनि नखथाक तिनि रायनि आरो ओ नाकरिनि तबो कायफायो नाकरि ति कायफायमानि परे जों ब्रह्मा पूजा लुफायफिरो ब्रह्मा पूजा रमनि बिसिंतिहे आबो तिनि 12 तारिखनि प्रोग्राम पायो हाय 13 तारिखनि प्रोग्राम अमंखा आबो जों पूजा खायो रामप्रा तुई सांग्रं खाम ईशान पूजा लामा बुमो अर्थ ओ जे जों केर खंजमनो फैसामो आमनो लामा बुमो न आबो लामा बुमनो जों रथायनाल एरपरे जों माइतां खुमतां नेबो सामुंदो लास्ट देखाय खायबाय मोसामुनि सामुं खायबाय मोसामुं मोसापायो दिनै सबानो जों समाप्ति खायो दिनै ताक मतामति समाप्ति पथे दिनै खायबाय मोसामुनि परेखाय दिनै सभा पायनाय आसुक जरानो आनि ओ दिनै नाकरि पूजानि क ताई आनि किसाको कंखो अमखा दिनै ओ जे मोताय दिनै नाकरि ओ नाकरि मोताय जे जों माने दङ आबिनि कसा दिनै जे मोताय कथां है जे परिचय मानमो आबनो जों कसा सान दङ कुनु गथना हांखाय बा काहाम हामिया कुनु दिनै
रेकर्डिं खायजा गया बा लिखित करे अमनि बाय जों अनेक समय डेट सन सामा yang थांगोन डेट सन सामा जा उमनि बिसिंगतै जों तोबो आहाय जों लाइनि जरा जों आखाइ खानि कसा मैतमान मो दङ आबोन आं सायखनानो कर्णजय रूपनि लाइ उमु समय दिनै बुखुजुक मासा माधुरी रूपनि हुनजागनाय बिनि बुफानि बुमुखाय फारगुनारियन रूपनि बसायनाय बुमुखाय गामसाकरन रूपनि बो त्रायफो त्रायबाय थैग्रायै मकर आसाताय मकर बारि थांमो आ मकर बारमो अनेक बिथि राव डाक्टर त्राङै चार त्रायखा हामरु मानजा एरपरे ओ कर्णजय रूपनि आरो केरुमफुगो आबो अनुमानिक 34 बছর हाइसकां आबो बुमाबाय केर फुजा नायनि थांखा आ केर फुजा नायनि थांखानिया ओ जे थाइबै मोसामुंनायनि थांखानिया बो आ बुमा तिग्रे ना किजे सेक्सा काति तो मुखौ किन्तु आरो ने तिग्रे मकर नाङै आ बिनि मकर जे बारि दंमो बुबारुमो आबो हामि थांखा आबो हाकिनि दपा प्रमाण ताइ काइसा तंखो आबनि लगे लगे थांनाय आसार मास दिनै उता बर्तमाननि राय बिनि बिहिक जेबाबे असुस्थ अंखा अनेक डाक्टर त्रांखा सरकारि डाक्टर तेरेमुरा त्रांखा एरपरे प्राइवेट बरमुरा आरो बत्रां फुनुखा विभिन्न जागा फुनुखा आबनि बिसिङै जे तिनि लुपनिखाय मताइतिमनि कारनै जों अताइनो मानाय रेखा सेमा नायखा सेमा नायमनि परे नुकजाखा विभिन्न मताइ बाताहनै नायमनि परे बो हामजा एर परे खाय बकरासो बिहि बा बुख्रं जुगमा बिबाखो बखा दंथौजाङै जार मतेखाय थिगना नाय रेखा थिगना नायबो हामलिया बरं सबनो लांदांनाय खानो को नाकिरिनो जाकार गादि आखे इसेनो लांदांगानि बासावानो बुजुत हनजाक फायखा आबनो जोनो कायसा समाज बद्धजों थाइथाखिनि राय बोथोनो नुखा जोंबो जारा सदर सतंनाय पारा तुदिर तंनाय जोंबो फायखा फाय सात्रायमनि बिथिंतै आं लाइ कक्रान आं जाके आखाइ नायजांखा आखाइ नैसे साफायखियो आंबो बखा दंसौ तारिया ओङै लाइ कक आनने एकदम सिद्धांत हाय जों आफो तारिख लिखार खाबुनो तारिख लिखार खादे आगामी 3 दिन परे तिनि 15 रूपनि न तिनि जारा खुमतां कतार माननाय र बरनो मताइ खुमरन बाबुनि सामु खरेनि जों सात्राय जरा आ जरा ननो बनो फायदिनि जों निमन्त्रण रेखा निमंत्रण रे आपो को आन बे थामां को आन आरकान फसं आने जों सिद्धांत जरा त्रायमो आबिनि जखन 3 दिन लाइ जाखो 2 दिन जरा खाय जेतुनो जे साइ खनारमो जेतुं आरो थाङै तिनि राय तिनि फुजा स्तर थाङै बो साइखा नों अखि जेतुनो तिनि दपानो बा तिनि सदस्यनो नङै को आनमो आबरो माबो मुबा एहि आं ताइ को गया आनि बिहिक थैजासा जराताय आं कौरिया ननबो आं सारिया आनि इमां आं काहाम खालि नुखा आनि इमां साफायजाखा आं कौरिया नै ताक बजन्त को तिनि राय ताक बह को फुजानो खाय दंखो आखाय जों प्रमाण मानै बिसास माखायमो किन्तु आगेबो अनेक घटना दङ किन्तु तिनि लिखित करिराय आबनो जों तिखाय तंजाया जों सामानजा कुरुम कुसाङैबो आ कुरुम कुसां खायजों नाखलिनो मानुष रासाय आरो तौमा खनिखाय फुजा खायफायो आ फुजा बाया तिनि दुगिराव आगे डाक्टर फिक्रै आसमु बाहामै आबे जों जुग तक पतानो बे बसो जों बनो पारो गय बा बनो फुजा खाय दंलायो तिनि दपा तिनि सारा त्रिपुरा लुकनि दपानि चाइता खिर दङ आबो जों प्रत्येक मापुनि जे तारिख फानो जों ओ समय जों सम्मेलन खालायो लुकनि लाइ सम्मेलन होनाय जों अनेक समय आबोनो जों
सिद्धांत खायनाय हिनी सारायो जे बार्थ सार्टिफिकेट मेरिज सार्टिफिकेट डेथ सार्टिफिकेट अमुक जों खायनाय होननाय आखे जों अमना तिनी एमने बतिनी केरकटर नाकरी पूजा ओ पूजा दिने जों तिनी जे बार्थ सार्टिफिकेट न जों तिनी प्रथम उद्बोधन खायना होननाय जों कायसा ब्रक नि बुमु आतायबो आताय दङ पारा बनो बार्थ सार्टिफिकेट दोना होनो तिनी बनो जों गब खायो अमनो जे ओ उद्बोधन बा तिनी बार्थ सार्टिफिकेट न फुनुगय जतनो फुनुय जों तिनी निथिङै तिनी बार्थ सार्टिफिकेट जे बार्थ सार्टिफिकेट जों तिनी दपानि बा तिनी रुपनि बरकनो जों दमा खांनाय जों बेराय तिनी खाथुंजा अमनो जतनो फुना बाय तिनी दपानि लायना बने जाति खाय जों बनो उद्बोधन खायनाय बनो तिनी बार्थ सार्टिफिकेट लमानि खाति लाई नों भाई खा आं थाइथाब खिमनि लाई ओमफ्राय तिनि आंनि दखानि हयते जों खायसे सिद्धांत खायमोन बार्थ सार्टिफिकेटनो जों जत जायखिरो जों मिटिंखै साज्रायोमोन ओमफ्राय तिनिनिसिम के दफा चालु खायजाखो आंनि दखाना आं तिनिनिसिम आंखौ बार्थ सार्टिफिकेटनो चालु खायदोखा जों तिनि दखाखौ थुमुं आंनि दखा खायसानि लाई कालिम काबुल जतन कुथुमजा कुथुमै तिनिनिसिम आंखौ बार्थ सार्टिफिकेटनो चालु खायखा जे मो जे तिनी केरे पूजा खालामनि आबो बो बिसिनि सिमिं खालायजाखा एबा बिसि तो खानाका एबा ओ जे राजा बो राजानि सिमिं ओ सिरिसिति खैनरनि मो जे मताय खायजाक माने आबो के सागदे जों ओ केरकटर बा नाकली पूजा माने आबो अनेक बছর सिगांनो खायजाक 1927 नि सिगांनो जों खायजाक हायफां जों सिक्रेटि मांखा महाराज बीर विक्रम किशोर मानिक बाहादुर जोंनो सिक्रेटि देखा बिनि तिनि अर तिन दङ दाबो दङ सेंबो दङ अर सुइजाकबो दङ ओ सेंग दङ अरबो सेंग पुरा ओ सेंग साबरि माने मो बीर विक्रम किशोर देवबन राजा माने जोंनो अर पुरा सुइजाक दङ अबो बन निनि ओ केमेरा माध्यमे दिखानांसै परिचयनि बागै ताइ ओ दाबो हायनो ओ दाबो सुइजाक दङ बम राजा रो बसुक सोनो रो अमो सुइजाक दङ अर जे तिरिं खायबा 1337 तिरिं इंराजी खायबा 1927 ओपनिजे जों ओ केर पूजा खायसायबाय गाय आफ्रुन सिमिंनो नरक ताबो बो राजानि जे हुकुमो मुकुमो ननि थाने ताबो दंखो आबनो तैनो आबनो रोगिनो नरकनि जे ताबुक साजोतै जे 95 इयार जे चलित मने जे 95 इयार चलित ना जति नन ताबुक सा लेखा जागै दङ जे मताय खै माने ओ जे पूजा खै माने ननि रुपिनि हदानि बिसिंतै अमनि सिगां खायजाक दङ हायबा जो सिक्रेटि माने खाय तिरिं खाय 1337 तिरिं इंराजी खाय 1927 इंराजी सन मानि फायमोन आं लाई ngै आंनि जे मानदि हुन्दै मानमोन जदा तिनि थाइथाब खिलनि ngै राय ओंखांखाय सें तंनाय माथिया तंनाय मर तंनाय जंगि तंनाय गे मटक नि अंखौ अमो चिन्ह अमो कायसा दङ जेनि ता कानजा तमा हंके मर राजानि आमाल आबो हंके राजानि आमालनि माथियाबो राजानि आमालनि जे राजा फ्रु बाकलां माने सें बाय कोन बाय खेलायो म हंके बतै तमनि सें ओ सें न नरनो याफर कलांखा रुपिनि हदा न नि सिनि मुं के नि मुं ताम सागत आनि सिनि मुं के नि पुनो जे रुपिनि थाइथाब खिलनि राय तारिख 2 मार्च 2022 शुक्रबार दिना त्रिपुरेश्वरी मन्दिर बा त्रिपुरेश्वरी आमानो जों खुलुमै आरो पुनमासा दै पूजा खायो जे बरि नांमानि दा ओ पुजारिनो जों केरखंबो कायो केरखं काय माने परे ओ पूजा तारु सेकेंड दिन बा गबो 12 तारिख 2 मार्च 2022 शनिबार आपके फुंनि जों सामु खायो महादेव महादेवी ताकमागनै गणेश बान्दारि राजा आरो तंमासा तिनि बातासा दङ
खर फक्रारि जों खायो तुयो जों तौमासा 4 नाम्बार रुपनि राजा तौमासा सांग्रं तौमासा Lupni ada masa pusat bayi ini aku, pusat ini batasan baca. Sangrong, tong masa, boni dau, tong maknai, supnai dau, tong maknai, burasa, tong masa. Omokai dibol dorani puja pajak, hari ini puja tongkide, nakri puja. Ulmasa, tongmakne, burasa, ulmasa, tongmasa. Teh kaca 3 number tongo, donggaria, pujane, aro tongmakne, no sopai jero paima, mo bromo puja tongmakne. Tini 13 tarik tini puja, lamprati sangrong tongmakne, kham isana tongmasa. Lama bumani tongmakne, maitang kumtang tongmakne. Lama buma tongmakne. Akhir tu omai kaya, tutel tini tau habis satanga, pun kaya mabrei, tau kriti nai, tak komakne. Akhir tini bori tangi tu, sudah kaisa. Tapi nanti ni omai berek koros. Yang bis kalau omong soal kalau bisa lo, saya jual mana ni makan itu nggak.